थैबाबो जायोलै नोङो गांजेमा गोसोम रानि। बेसे दिनथ' बेफोरबायदियाव सान्थि थांना थाबाय थानो हाया बेफोरबायदि। नोंनिया उदै सानाया हामाखै दाबो? नोङो? आं बुंदोंआनो माथो हामाखै होननानै। नों मा बुजि मोना ना मायो? मा सोंबाय थायो? एसेबांथ' गोबाव सायोना नोंनिया? मानो एसेबां गोबाव सायो? मानो एसेबां गोबाव सायो आंलाय मा मिथिगौ, जिखिजाया सायो आरो। नोंजों उन्दुफानो लुबैसोबायमोनलै आङो। मा उन्दुनायासो गिदिर जादों नामा नोंनिया? बिथिंसो आंहा उदै सानाया थानो हाया, हरबा बांसिन सायो होनना मिथिगौ ना? दाखालि बुंदों आं हराव बांसिन सायो होननानै। थेवब्लाबो नों मानो बुजिया? थां, नों उन्दुयै थां। नों आंजों मानो जिरायदों? थां, आं सोरबाफोर थाफाबा बिराद डिस्टार्ब मोनो। जिरायबाबो डिस्टार्ब मोनो आरो? औ मोनो। आंना उदैया बिराद सायो, गोब साखायो मिथिगौ ना? थां बेनिफ्राय, आंहा बिराद उदै सादों। आं उन्दुनोसै। आं हाला। नङाबा गाबोन डक्टरनाव लांगोन दे नोंखौ। बेफोरबायदि खस्थ' थाबाय थानोसै आरो डक्टरनावबो थाङा। थाङा, डक्टरनाव थांबाबो हामा। आं सिगां थांफेरबायानो। मोजां डक्टरनियाव नायगोन ना सना? मोजां डक्टरनियाव नायबाथाय हामगोन खोमा। मा, आं मोजां डक्टरनाव थांफेराखै आरो? हामगोनलै, एसेबां गोबाव जाबाय नोंनिया सानाया, माला हामगोन? नोंखौ अननो लुबैयोना आङो सना। थां बेनिफ्राय, अननानै थां, आं उन्दुनोसै। दे। बे बोराया आंखौ साला बोरै खालामथारो गुन्दा रखमनो। बिहासो आंजों उन्दुनो लुबैदोंनो, बोराय मांग्रांग्रांनो। बिहासो आंखौ गाज्रि खामानि खालामनो साननायदों खोमा। आं हानाय नङा, बे बोरायजों बेफोरखौ आं खाथियावनो थानो हाया होनदोंना। आं हाया, आं खाथियाव जिरायनोनो बोराय मोनदों। आयै, नों मा खालामखो आंनि जिउआव? आगोल हाबा जायैयाव बेसेबा मोजांमोन। गोरिबनि फिसाबाबो मोजाङै थायोमोन आं आयै खुसियै। दा आंहा एसेबो सुखु गैला, सान्थि गैला। जि दरसिसि मोनदोंमोन सना नों गैयाव। आंबो मिस खालामबाय दंमोन आरोहाय, नोंल' नामा? मोनथिगौ आंबो। ओमफ्राय सनाया हामथारबायबा? औ, हामबाय दे, भगबाननि अननायाव हामबाय। ओमफ्राय बिबारि बाजिमोना आं फैबाथाय फैगोन होनदोंबा? औ, नोंखौनो नेबाय दङमोन ना बिसोरो। ओमफ्राय नोंनिया आरो गोबावद्राय जाबायना थानाया, बेनिखायनो थाबाय थानोबो हायाना। बिबारि आब'आथ' थाबाय थानो हायो र', नाथाय नोंसोर माबोलासो थानो होआना बिखुनजोआ। मा, बिसोरनि बिखुनजोआ रांखिनि नामा? औ, एसे बिदिनो। आंनाबा बिखुनजोआ थानाय मोनबा माबायदि जागौमोन? अनगौमोन ना आंखौ टिल्लु? अनगौमोन आइया थानाय मोनबा। आइया जोबोद मोजांमोन, मिथिगौ ना? आं उन्दैयावनो थैदों आइया, बिदिनो बोसोरब्रैफोरावनो थैदों। थेवब्लाबो एसे गोसोआव दङ आङो। आंखौबो आब'मोनानो फेदेरदों आरो खस्थ' खालामनानै। आब'मोनाबो उन्दैथारमोन, बिराद खस्थ'यै देरबोदों जोङो। ओमफ्राय दासो भगबाननि अननायाव धोनि जाबाय। आरोथ' नों फैनायनिफ्राय बांसिनसो मोजां जाबावदों आंनि जिउआ। नों लोखिसो सना, लोखि। औ, लोखिथ'र' आङो। आइयाबो बुंबाय थायो आंखौ लोखि होननानै, लोखि फिसा होननानै। औ, लोखि मारानो नों सना। है, उन्दुनो नागिरबाय, माबा खिनोसो ओंखारबायलाय आंखौ। आइया, थां खिना फैथां। खिहैनि र' आं। बे टिल्लुजोंबो मा जाबावनो? जियानो जाया मानो, आं जोबोद खुसि टिल्लु डार्लिं। खोजानाया आंनि आखायावसो दंजोबो। आंनि न'आव, आंनि आलमारियाव दंजोबो। आं लोखिमार, टिल्लु सना लोखिमार। नोंनि लाइफखौनो आरो मोजांसिन खालामगोन आं टिल्लु। नोंथ' जाम्बासो, बिब'मोननोबो भागोआव होनो नागिरो। नाथाय आं होआ। बे बिजुलि थासान्दियाव आं बे खोजानाखौ होनो बिसोरनो। नो, नेभार। र'। आं माबाखौ, साबिखौ सोदोमोन सोआखैमोन? आलमारिनिखौ? आयौ, आं सोआखैमोन खोमा माथो। आलमारिनि साबिया? नायनि र' बेगाव। आया, माथो बेगावबो गैया। आं फाग्लिया साबिखौ लाबोदों ना लाबोआखैमोन? आं सोआखैमोन खोमा। ना माबाफोर गोमाबाय? सेस। आयु, फाग्लिसो। लाबोमाराखै आं साबिखौ। आइखौ नायनो होनि र'। आं इसिबां फाग्लि, साबिखौनो लाबासै। हेलौ। आयै, आं आलमारिनि साबिखौनो लाफ्लाङासैलै, साबियानो गैया। दा मा जागोन? नायनाय थाबोदों खोमा न'आव। मा? अबाव दोनदोंमोन नोङो? दोनदोंमोन बै खख्लायावनो, नायनाय। गैलालै आयै, मा जाबावगोन दा?
लैथोसेया खावजोबना लाङाखैथ' र'हाय र' नागिरगासिनो र' आं खुलिना नायगोन। आयै नाङा नोङो माबा साबिखौ मोनबाबो नों दोन आं थांगासिनो न'आव। मा? नों दिनैबो फैबावगोन न'आव? औ आयै आं थगायना थांगोन दे नङाबा थिलु आंखौ थांनो होनाय नङा। एसे बोरैबा सानगोन नोंखौ लोमजाफिनदों होननानै थांगोन आं गोसा लोमजादों होननानै। जेखिजाया साबिखौ नागिरना दोननाय आयै साबिखौ नागिरना दोन। र'हाय नै मोनबाय दे मोनबाय। साबिखौथ' मोनबाय र' ओमफ्राय सोरबाफोर खुलिना लाङाखैथ' आंनि सनाखौ। आयै नोङो माबा दंबाय थायामोन न'आव? दंबाय थायोमोनहाय। है नोंखौ फोथाया आं आयै र' साबिखौ मोजाङै दोन आं थांगासिनो न'आव। साबिखौ इसेबां बुंबाय आङो लाना थां होननानै साबिखौनो लाना थांमारासैलै जाम्बि गथ'आ। दानि बावैसो आंहा सगरनिफ्राय फैबाय। आंलाय ओरैनो थगायदों र' बेखौ हरावबो थाङाखै होननानै। नङाबा बियो एकदम बोरैबा खालामथारगोन आंखौ। थिगसाय रायगोन। बांद्राय गियो। रावबो सिखाव गैया दे जोंनियाव आरो बिहामजोआबो सिखाव नङा खोमा दे। दे सनाया रावबो लाङाखै। दा आं जुदि सकआव थांदों हाथायाव थांगोन होनना खोनाबाना बियो फाग्लि बायदि खालामखागोन। बिहामजो ओजों फैलाय। माया आयै? माबा सोरबाफोर फैदोंमोन नामा आं गैया न'आव? ओहो फैयाखैमोनथ' आयै रावबो। मानोमोन आयै सोरबाफोर फैनो गोनांमोन नामा? ओहो ओरैनो सोंबाय आरोहाय। नोंबो न'आवनो दंबाय थायोमोन ना? औ आयै आं न'आवनो दंबाय थायोमोन दे आं बोरावबो थायाखैमोन। माबा बिजुलिया दिनै माबा मोनसे खामानिनि थाखाय फैनो नागिरदों न'आव। ओमफ्राय आंखौ जुदि सोङोना बियो आइया न'आवनो दंबाय थायोमोन ना दंबाय थायामोन होननानै, होमबानिया दंबाय थायो होनदे बोरावबो थांदों होनना बुंनाङा। जागोन दे आयै। फैबावनो नागिरदोंबा बियो दिनै? औ फैबावनो नागिरदों। एसे खामानि दङनो। दे जेबो नङा दे फैथों। आलमारिखौ नायहैनो र' ओरैनो। बिहामजोआथ' खावा आंनिबा खावनाया। थेवब्लाबो माथो खालामबावनो आरो रावखौबो फोथायनो हायाना। आसलथे मा बिजुलिया मैयाल'सो थांदों आरो दिनै फैबावनो नागिरदों। आरो दाखालिबो थिलुखौ थगायदों आइया लोमजादों होननानै। आरो नै दिनैबो आइया बुंबाय बिजुलिनि सिगाङाव मालाय बरावबो थाङाखै होनना बुंनांगौनो। मा आं माने जेबोखौनो बुजि मोनला। माथो एसेबां गिदिर खामानि दङ। मैयाल'सो थांबाय दिनै फैबावनो ओंखारदों। एसेबां गोजान नङा जेनेबा फैबाबो जेबो नङा दिनै। थेवब्लाबो मानि थाखाय एसेबां गोजाननिफ्राय आरो दिनै फैबावनो नागिरदों? माथो एसेबां गिदिर खामानि मोनथिला दे। आरो आइयाबो बेफोरबायदि मानो सोंदों सोरबाफोर फैदोंमोन नामा होननानै? ओरैनोथ' बेफोरबायदि सोङाना आरो ओरैनोथ' बेफोरबायदि थगायनो होआना। दाखालिथ' थगायना फैबायानो देनाय आइया गोसाथार लोमजादों होननानै। आरोबा गाबोन मा होननानै थगायना फैबावो थिलुखौ? बे बिजुलियाबोदि आरो एसे मानसियानो बोरैबाहाय। मोनथिला दे आरो माबा बिसोरसो मोनथिगौ। आंबोथ' न'आवनो दंबाय थायो र' रावबो फैयाखै फैनाया। नाथाय सोंदों मानि थाखाय आंबो एसे मिथिनो लुबैबायहाय। बिमा फिसा मा दे खालामलायबाय थादों मोनथिला दे आरो। सोंनोबोथ' हाखायानो दानो बोरैबा बुंगोन सोंबाबो। बिहामजो माथो बियानिया दाबो सफैला? बै ससेखौ सोर लायगोन? रामुसिंबो गैया। अनसुमाया थांनो नागिरदों र' आयै। दे बेनो थांनो हागोन दे। मोनफैसिगोनबा बियानिया? फन खालामदोंना खालामाखै बिहामजो? खालामाखैलै आं आयै। गावगायानो खालामगोन। गावगायानो बुंदों माथो जोंफोरनि सक मोनफैबा फन खालामगोन होननानै। सकसिम मोनफैबा आरो अनसुमाखौ थांनो होनोसै। मोनफैबायानो खोमा दासिमहालागै। दे थांनो होबानो जाबाय अनसुमाखौनो। बाल बुरैया खोब गोरलै बिहामजो मोननायखाय बिराद खुसि खोमा आरो। बे आइयाबो बिराद खुसि आरो बियासो खोब आलासि जानो फैनो ओंखारलायदों। बे न'आव ना 1 मिनिटबो थानो गोसो गैया आङो। अनसुमाया थानायखायसो एसे मोजां मोनो आङो। नङाबाथ' आनै आबैया मोनफैबायना आं लायनो थांसै। अनसुमाखौ दिनै ओरैबायदि हेन्डसाम नुदों। माने गस्लाया ओरैबायदि समायदोंना बेजों। गस्लाजों माजों ओरैबायदि हेन्डसाम नुदों अनसुमाखौ। मोनफैबाय खोमा दे दासिमहालागै आं फनबो हराखै। मानो हराखै आनै? गावगायानो हरगोन होनना बुंबायना बेनिखायनो हराखै आङो। अनसुमा नोंखौ बे गस्ला लंपेन्टआ समायसोदों। नंमारगौना नंमारालै आनै? मानो नङा जानो नंगौ। कसमसे बिराद हेन्डसाम नुथारदों नोंखौ दिनै। माने ओरैनोबाबो नोङो हेन्डसामानो देनाय थेवब्लाबो दिनै बांसिन नुबावदों। बा थेंक इउ दे आनै थेंक इउ। वेलकाम। दे होमबा आनै आं थांसै। आंनावथ' दंखायो र' नाम्बारा आबैनिया। आङो फन हरनोसै दासिमहालागै मोनफैबाय खोमा दे न'? औ। दे होमबा आनै थांसै आङो।
दे Oh my god अनसुमाखौ ओरैबायदि हेन्डसाम नुदों माने ओरैनोथ' हेन्डसामखायानो दिनै आरो बांसिन हेन्डसाम नुसिनबावदों आसरित दे अनसुमाखौ सिख्लाफोरा खम गोसोथोनो नागिरोना थंगालिफोरा नाथाय अनसुमाया बेफोरबायदि नङा अनसुमानिया गार्लफ्रेन्ड गैया आं मिथिगौ रायज्लायनायखौनो खोनायाबा आं थारैनो अनसुमा नों मानसियाबो जोबोर मोजां आरो नों हेन्डसामथारबो ओइ खोनादोंना मायो आइया मोनफैथ'वाखै न' आङो लायनो थांसै र' नोंलाय मानो लायनो थांबावनांगौ जाखो अनसुमाया थांबायानो माथो अनसुमा भागिना थांबायानो आंलाय बियो थांनाय नङा होननानै आं हाखु दाखुनो फैबायमोन नोंहालाय मानो एसेबां हाखु दाखुयै फैनांगौ अनसुमा गैया नामा अनसुमाया लायनो थांगोन ना नोंखौ नेबाय थागोन नामा बे आइया एसेबां गोबाव नेबाय थागोन सोरबा बेबो असिना जायगायाव फैनांगौ थाबैनो फैनांगौ आंनि नामा सना नङा दे आंनि नामा गांजेमा गोसोम रानिसो मोनथिगौ नोंनि नामा सना नङा होननानै अननानै बुंबाय आरो ओरैनो अननानैबो गाबज्रि नाङा होमबा बेफोरबायदि नाङा आङो सना रुफा बुंबा मोजां मोना दे होमबा अनसुमाया लायबायबालाय आङो दुगैहैनि र' दै गुदुं खालामनो हागोन ना नोङो आंनि थाखाय एसे मोदोमखौ बोरैबा लोमजाहां मोनदोंलै आङो हामाखौथ' दै गुदुं नांलायगौ सान्दुङानो दङ माथो सान्दुङाव दुगैयो आरो बेखौनो सानफ्रोमबो बाथरुम सिङाव दुगैनांगौ जाबाय नामा मालाबा बाहेरावबो दुगैनांगौ हौवा मानसि माथो जागोनखाय आरोथ' सेंग्राबो नङा नोङो बोरायबाय माखौथ' लाजिनांगौ सान्दुङाव दुगैथां दे जेबो नङा दे आंनो खालामहैनि र' नोंनि खोथा फाखि बोराया साला थैजानो गिनानै दै गुदुंजों दुगैनो नागिरदों बे गरमावबो सान्दुङानो एसेबां गोसा दुंदों थैबाबो लस गैयालै नों दाबायसेयाव आंथ' मोजांसो मोनगोन नों थैखांनायनि उनाव खमसे खम नोंनिख्रुइथ' उन्दैसिन सेंग्रासिन हौवा मोनगोन आङो नुबाय रामुसिन फाप्पि आंखौ जबरदस्ति हाबा खालामनाया बेनिखायनो गोसो गैयै मानसिफोरखौ जबरदस्ति हाबा खालामनाङा नोंनि फारसे एसेबो अननायानो गैखाया आंहा नोंनि खाथियावनो जिरायनो गोसो जाया आङो नोंनि खाथियाव थानोनो गोसो जाया गुबुनफोरा हाबाबा आं हायाहाय बेफोरबायदि फैसा थाखानि थाखाय एसेबां बोरायजों हाबा जानो आं हाया आइया थैगोन होननायखायसो मुलि जाना थैगोन होनना बुंदोंना आइया बिनि थाखायसो आङो जादों नङाबाथ' फैसा दं थाखा दं न' दं थेवब्लाबो एसेबो खुसियानो गैया आंहा बे बारानि मोखांखौ नायबानो रागा जोङो आङो मानसिफोरालाय मा मिथिगौ बे बोरायजों मिलायनानै थानो होयो आंखौ आंसो मिथिगौ लोगोफोर थाथ'लायदो दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय जायबा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामबानो जाबाय नेक्स्ट एपिसोडआव लोगो मोनलायसिगोन ओमफ्राय लोगोफोर गासैनिसिमबो हेपि हलि दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो ना गाबोन नायनोसै कार्टुन भिडिअ हगारना हगारा बायसान्स कार्टुन भिडिअ हगाराबाबो ओरैनो जानला मोनला हगारना दोनगोन दे लोगोफोर जेनेबा कार्टुन नङाबाबो मानसिफोरनिखौनो ओरैनो हगारना दोनसै मानसिफोरनिखौ नङाबाबो मावजि सैमाफोरनिखौनो हगारना दोनगोन ना माने हागोन ना हाया मिथिला आरोना गाबोन आंनाथ' गेरेन्टि गैयाना लोगोफोर बेमारि जिबन बुरिबायसि दे होमबा लोगोफोर थेंक इउ थाथ'लायदो हेपि हलि